나고 잘했어요. Hello, खुलुमबाय बयनिसिमबो ओमफ्रायो दिनै आं जागोन ना सावनाय बे नाया माने बेसेबां होनोथाय 1 केजि जाहांहां आरो ना नायलांबाय थादो दे आंनि भिडिअखौ जोबजासिम बिदिब्ला आं दा एसे बानलु बाथोन सिफ्लेनानै लाग्रोनोसै दुन्दिया बानलु ओमफ्रायो नेक्स्टआव दङ सामब्राम गुफुर सिफ्लेग्रोसै आङो होमबालाय खुशबु ओरैबायदि गोथाव मोनामखायो न'नि दुन्दिया न'नि बानलु न'नि सामब्राम गुफुर बेखायनो आलदा मोनामो माने गोथाव जायो आरोना माने लुगैथावथावनो लुगैजोब्बाय आङो दानिया नाखौ जादोसै ओरैबायदि टेस्टि जाखासिगोन आरोबाव माने बुंनोनो हालाखै आं ओरैबायदि गोथाव जानोसै ओरैबायदि गोथाव जानोसै नाखौ लाबाय एसे बानलुखौ फुनबाय एसे जा गोथाव बानलु आरो ना बिराद गोथाव जायो लोगोफोर नोंसोरबो जालाय बेबायदिनो आं एफा गोथाव जायो होननानै सानाखैमोन आरोना खिन्थु बिराद गोथाव जामारो Kalian cari suap kan? Suap percaya banget. Cái không lẹ.
Bộ lợn không thể thấy hỗ trợ. Lalu badan kau pun dah nak aku zada. Lalu badan kau pun dah. Aha. Ang sana berat expert. Ang sana berat hayang. Sao bên trước rồi? Anh giải rồi bọn. Giá giúp thắt bé được nào hả? Ăn sáng neo ếch năm bạch. À. Dahil saya begitu lah, itu salah. Entonces, kepanangzakan komla. Videolah dini Zana Zepulai Bye. Bye bye. Bye bye. Dari kapan tuh videonya videoku?